खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि इएम धनन्जय बसुमतारीनि दैदेननायाव मावफुंजानाय माथावरिखौ दै लोमसावजानाय गामिफोरनि गावबुराफोरा नायदिंहैदों। नंगौ चिरांनि सुबाइजार ओनसोलनि लोमसावफैग्रा भुटाननिफ्राय फैनाय खाना माख्रानि बायफ्लंनायनि थेनायखौ सुबाइजार ओनसोलनि गावबुराफोरा जयै नायदिंहैदों। थारैनो मख'नांगोन दि थांनाय समफोराव भुटाननिफ्राय फैनाय माख्रा दैमाया खालामाथियाव बायफ्लंना खुंख्रा जरानिफ्राय लानानै सुबाइजार मालिपारा मंगलियान ओनसोलनि खमैबो गं 80 गामिफोरखौ दुखुनांथावै लोमसावनानै थेर बेथेर खालामदोंमोन। बेफोरबादि दुखुनांथाव थासारिखौ गैया खालामनो थाखायनो गोजोरनि थाखाय माथावरि थेनाय खामानिया सोलिगासिनो दं। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोनाव बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीनि दैदेननायाव मावफुंनाय माथावरि थेनाय खामानिखौ दिनै दै लोमसावजानाय गामिफोरनि गावबुराफोरा नायदिंहैनानै खामानिया मोजां जादों आरो बेबायदि हाजासे मावफुङोब्ला लोमसावनाय नंला होननानै फोरमायदों। गावबुराफोरनि नायदिंहैनायजों लोगोसे माथावरिखौ माबोरै बानायनो माबोरै थेयोब्ला मोजां जागोन बेनि सायाव गुवारै गावबुराफोरजों सावरायदों बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीया। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम साबायखर बावग्रोबाय। जोङो सुबाइजार ब्लकनि नेहाथारि जानानै सुबाइजारनि सिङाव थानाय एफेक्टेड जे दैबाना लोमजानाय गावबुरा बेफोरखौ जों लिंबोनाय जादों। 25निफ्राय 30जनसो गावबुरा दंफैयो बेहाय। दा जोङो बिथांमोनखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय बोसोरब्रैया फुरा खालामाथिनिफ्राय फैनाय जि दै भुटाननिफ्राय थांनाय बोसोरबो जोङो एसे एनै थेबाय थादोंमोन। एबारखौ फुरा बन्द' खालामथारनो मजबुर खालामनो होननानै जोङो एबार बे खामानिखौ मावनाय जादों। दा जों गावबुराफोरनिफ्राय एसे साजेस्ट लानो होननानै जों बोरैहाय थेयोब्ला माबायदि थेयोब्ला जों ओरैहाय भुटाननिफ्राय आरो खालामानिफ्राय थांनाय जि बायफ्लंना थांनाय दैया जेरै राङिजरा, खुंख्राजरा, सबाइजार, मालिपारा, मंगलियान, मार्जाबारि, सिसुबारि, बागमारा आप टु एफेक्ट जायो लोमसावनानै। बेयाव मानसिफोरा गोबां खस्थ' मोनो, एफेक्ट जायो। जाहाथे बे रैखाथि मोनो बेखौ जोङो थेनायखौ जों माबायदि मजबुत जादों बेखौ नायनो फैदों। गावबुराफोरनिफ्राय जोङो साजेस्ट लादों माबायदि थेयोब्ला माबायदि होथेयोब्ला जोङो मोजां जायो। बिथांमोना साजेस्टखौनो होबाय। दा जोङो माखासेखौ नेटजों बल्डार प्रटेक्टिं खालामनानै माथावरि होनांगोन, अब्ला बेयो सेफ जाहैगोन, बायफ्लंनाया बन्द' जागोन। बिथांमोननि साजेस्टआ बेखौ बुंदों आरो दिनै। दा जों बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो साबायखर होनो सानो सुबाइजार ब्लकनिफ्राय। मानोना बोसोर बोसोर जोङो सुबाइजार ब्लकनि आन्दाराव थानाय गोबां रायजो राजा बिथांमोना बिराद खस्थ' जायो। मालाबा दैबानाजों नोङो न'आ लोमसाव जायो, मालाबा जोङो बान्दोफ्रा माइफ्रा गासिबो बान्दो बायफ्लंनानै माइफ्रा लोमसावजोबो, गायनो हाया जायो। बेबायदि खस्थ' मोनो आरोखि थारमाने। जाहाथे जों एबार सुबाइजारनि मानसिफ्रा सुबाइजार ब्लकनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जाहाथे रैखाथि मोनो बिनि थाखाय। आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों बेखायनो साबायखर होनो सानोबा जोङो होयो साबायखर। मानोना जोङो सिगां समफ्राव जों फुरा थांनाय 17 बोसोर बिफैबा बेफोरबायदि खामानिखौ मावाखै। दायो बिटिआर गभर्नमेन्ट जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ मावनो लादों। जोबोद जोबोद साबायखर बिथांनिसिम। जाहाथे जोङो बेखौ फुरा मजबुत खामानिखौ मावनानै होयो आरो होगोन बेखौ आसा खालामदों दायो। खुदिराগুৰি গাঁওবুঢ়া হৈ মই ইয়াতে আছোঁ। পিছে আমাৰ বিশেষ যিখিনি কাম কৰি পেলাইছিল বহুত আমাৰ কষ্ট হৈছিল। এইটো যাই আমাৰ সুবাইজাৰ এৰিয়া সমষ্টি মঙলিয়ান আমাৰ ইয়াতে মালিপাৰা সিজিছি বহুত কষ্টৰে ঢুকাই আছিল। এতিয়া ই হৈছে যি কামটো কৰিলে বহুত ভাল লগা হৈছে, বহুত উপকাৰ হ'ব, বহুত গাঁওটো বাচিব। যি কামটো কৰিছে আমাৰ প্ৰমোদ চৰকাৰে আমাৰ বিটিআৰে কামটো বহুত ভাল লগা হৈছে। আৰু ভাল হ'ব, তেনেকৈ ভাল হ'ব। যিবিলাক কামটো কৰি আছে আৰু ভাল হ'ব। এই ভালটোৱে মই কৈ ধন্যবাদ কৰিম। फोरमानखौ आं साफायनो लुबैयो। थारमाने गाव बिराद मोजां खामानिखौ मावदों। बे खामानि ओरैबायदि मोजां मावदों, माने अनेक गामि बासायदोंमोन, अनेक समस्ति, अनेक भिसिडिसि, अनेक गामि बिराद मोजां खालामजोब्बाय। बिनि थाखायनो बे खामानि बे खालामाथियाव बे मानखौ जुदि आगोलाव बेबायदि बानायोमोन जोंनिया बे एरियायाव माने धंस'मोन जागौमोन। दासान्दि ओरैबायदि खामानिखौ मावदोंमोन, बिराद सान्थि, बिराद उपकार, बिराद सहाय खालामदोंमोन। बिनि थाखायनो जोंहा प्रमद आं सापर्ट दङ आरोखि। आं गावबुरा हान्जानिफ्राय जानानै आं फंनैसो बुंनो गसंदों। थारमाने बे जोंनि खानामाख्रा दैया भुटाननिफ्राय फैयो। भुटाननिफ्राय फैनानैहाय दा ओरै आमगुरि हय जानानै बिमा
दैजों लोगो लायोमोन थुरसिजरा एरियायावहाय बेनिफ्राय दायो बियो ओरै गेजेर ससेजों ओरै बारस'नानैहाय डाइरेक्ट खुंख्राजरानिफ्राय लानानै ओरै आमबारि दलतगाव सुबाइजार थांगाबारि मालिपारा बे ओनसोलखौहाय बांसिन नाख्रेबनाय जादों बेजों लोगोसे ओरै जोंनि बल्दि नांदरबारि गबदापारा बेजोंबो गासिबो रिजेजोबदों दा बेखायनो माने जोंखौ दिनैहाय मानगोनां EM सारा गावजों लोगोसे लाबोफानानै जायगाखौ नायनो आरो मावनायखौ नायनोहाय लाबोफाबाय बिनि थाखाय EM सारखौ जों जोबोद हामबाय होनदों आरो खेबनैङा EM सारा गावनि गोसो बायदिहाय मावामाथिनो माने सरकारनि बिथोन बायदि मावदों बिनि थाखाय जों बाख्नायदों EM सारखौहाय ओमफ्राय आसा खालामदों जोङो बे दैया भुटाननिफ्राय फैनानै दा जोंखौहाय नासयनो नागिरदोंमोन दा बेखायनो बे गावनि सिगांनि रेसजों थांफिनसिगोन बेखौ जों आसा फारिनाय थादों ओमफ्राय जों गोबां जों धन्यबाद होबावनांगौ गोनां दङ दानि जिथुनाखि सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बिथांमोना बे खामानिखौ साक्सेसै मावफुंना होनो हागोन होननानै जों आसा फारिनाय थादों मानो होननानै बुङोब्ला गासैनिबो मिजिङा बा गासैनिबो साननाया बिथांनियावहायनो भरसा दङ बे जोंनि सुबाइजार समस्थिनि रायजो राजाफ्रा बेखायनो बिथांनि नाजानायावहाय आरो EM सारनि खामानि मावनायावहाय जों जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय गोजोनथों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।